जे जायखिजाया थासारिखौ राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा एबा सरकार सालायग्राफ्रा गोख्रों आखाइजों बेखौ नायनांगौ एबा जोथोन लानांगौ आरो बिथांमोना जेब्ला बेखौ एंगारो बा एंगारनानै सोलिनो नाजायो अब्लानो थासारिया गाज्रि जायो। दा नंखायनो आङो राजखान्थिनि लिडारफोर अफिसार्सफोर आरो समाजनि गुबुन गुबुन आफादगिरि आफाद दैदेनगिरि आरो समाजनि गासैबो समाजनि आफादाव खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरखौ आं खावलायो जे गोजोनखौ लाखिनो थाखाय बयबो खामानि मावो। असान्ति खालामनानै जेबो लाब गैया। दा नंखायनो सान्तिजोंसो गासैबो जायो आरो बेवहाय बे फरेस्ट ओनसोलनि जेंनाया गोदान नङा। बेखौ जाहाथे मोजाङै हेन्डेल खालामो एबा मोजाङै नायबिजिरनानै जाहाथे बिनि सायाव खामानि मावो आं बेखौसो खावलायो। जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आं दिनै राजखान्थिनि खोथा बुंथ'नो सानाखै। बैसागो फोरबो उनाव मोजाङै बुंगोन। जे जायखिजाया थासारिखौ राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा एबा सरकार सालायग्राफ्रा गोख्रों आखाइजों बेखौ नायनांगौ एबा जोथोन लानांगौ आरो बिथांमोना जेब्ला बेखौ एंगारो बा एंगारनानै सोलिनो नाजायो अब्लानो थासारिया गाज्रि जायो। दा नंखायनो आङो राजखान्थिनि लिडारफोर अफिसार्सफोर आरो समाजनि गुबुन गुबुन आफादगिरि आफाद दैदेनगिरि आरो समाजनि गासैबो समाजनि आफादाव खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरखौ आं खावलायो जे गोजोनखौ लाखिनो थाखाय बयबो खामानि मावो। असान्ति खालामनानै जेबो लाब गैया। दा नंखायनो सान्तिजोंसो गासैबो जायो आरो बेवहाय बे फरेस्ट ओनसोलनि जेंनाया गोदान नङा। बेखौ जाहाथे मोजाङै हेन्डेल खालामो एबा मोजाङै नायबिजिरनानै जाहाथे बिनि सायाव खामानि मावो आं बेखौसो खावलायो। जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आं दिनै राजखान्थिनि खोथा बुंथ'नो सानाखै। बैसागो फोरबो उनाव मोजाङै बुंगोन।